जों थारमाने दिनै गोबां आयेन बेरेखायै जमा खालामना दोननाय दंफांखौ दिनै हमनो हानाय जादों बा बेयाव डिटेक्ट खालामनो हानाय जादों। दा जोङो मोनायाव थारमाने मोनसे खबर मोननानै ट्रेक्टरजों माल लाबोबाय थादों होननानै खबर मोनदोंमोन। दा बे खबरखौ मोननायखाय जोङो जोंनि सार प्रान्जल सारनि दैदेननायाव रुनिखाथा रेन्जनिफ्राय आरो जोंनि नैबे बेंटल केम्पनिफ्राय जयैनो जोङो अपारेसन खालामनाय जादोंमोन। दा बिदिनो ट्रेक्टरनि सिन नुयै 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 लिकखौ नायै नायै खिथु खिथु होसोबोनायाव जोङो बे दोनथुमनाय जायगाफोरखौ मोनफैनो हादों। दा मोननै जायगायाव जों दोनथुमनायखौ मोननो हादों। मोनसेखौ जों सिगाङाव बैथिंजाय सालगुनाय होननाय जायगा दङ, बे जायगायाव जोङो बोखांनो हादों। बेयाव गासै 6 ट्रेक्टर माल बोखांदों, खमसे खम 708निफ्राय 800 सेफटि जागोन आरो बे। आरो नैबेयावबो दा नैबेहाय बे जायगायावबो जोङो मोनफैनानै बेयावबो फ्राय 800-900 सेफटि बेबायदि जोङो अनुमानिक बेखौ बोखांनो हानाय जादों। माबायदि थासारियाव दं, माबायदि दोननाय जादों? दंफांखौथ' थारमाने बै मोनसे जायगानिया ओरैनो ट्रेक्टरजों जास्ट गारख्लायना दोननाय जादोंमोन। बेनिफ्राय बेयाव जों मोनफैबाय, ट्रेक्टरा अलरेडि जों फैनायनि सिगांनो खारग'लांदों। आरो बेवहायबो जोङो फैनानै नुफैबाय माखासे बे सिबिं थिलि माबाजों सिबिं मारा होखोन्दा बुरसि खोन्दाजों खोबनानै दोननाय अबस्थायाव जों मोनफैनाय जादों। मोननै जायगाजोंहाय बेसेबां एमाउन्टसोनि जानो हागौ बे? मोननै एमाउन्ट मोननै जायगायाव जोङो आइडिया खालामदों, मथा मथि बैयाव 800 सेफटि, बेयाव 800 सेफटि, 16 सेफटि, मथा मथि मिनिमाम 16निफ्राय 18 लाखनि माल बेयाव दिखांनाय जादों। सोरखौबाफोर सन्देह खालामदों नामा नोंथांमोना? सन्देह खालामनायाथ' जेनेबा सिखाव हिसाबैथ' जोङो मानसिखौ मोननाय जायाखिसै। दा बे हिसाबैथ' सोर मावमारदोंमोन बेखौ जोङो मोननायमोनबा मिथिगौमोन, कनफार्म जागौमोन। दा बेखौ जोङो आनला खानला जोङो बेबायदि बुंनो हानाय जानाय नङा। थारमाने मानसिखौ जोङो स्पटआव मोननाय जायाखै, जायनि थाखाय जों बिनि नामखौ बा सोरखौबा माबा खालामनो सिखावखौ हायाखै। मोनोबा नोंथांमोना मा राहा लागोन? सिखावखौ मोनोबा जोङो आयेननि बायदि जों जेरैबायदि जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव आयेन दङ, बे रोखोमनि जों साजानि बेब'स्था होनाय जायो। आथिखालाव माखासे नोंथांमोननि डिउटि होनाया ओरैनो सोलिबाय थादों, नाथाय बिनि गेजेरावब्ला पाब्लिकफ्रा दंफां बोनाया बारा जादोंना, जों पाब्लिकनिफ्राय खौरां मोननाय जादों। बिनि बेलायाव नोंथांमोना थारैनो डिउटि होनाया खम जामारदों? नंगौ, डिउटि होनाया जोंनिया खम जायाखै। डिउटि होनाया जोङो खालामनाय जायो, खिन्थु जोंनाव माखासे स्टाफनि एसे स्ट्रेंथआ खम जानानै दङ। आरो जोंनाव बे जेनेबा डिपार्टमेन्ट हिसाबै जों जेसेबां एभेलेबेल गारि आरो थावनि माबा थायो, बेवहाय एसे जोंहा टेकनिकेल आख' फाख' थायो। आरो जोंनि स्टाफा खम जानायनि थाखाय जोङो सानसे हरसे डिउटि खालामनायनि उनाव जेब्ला जोङो रेन्जआव जोंनि माबायाव जायगायाव हाबफैफिनो, बे समाव थारमाने सुबिदा लानानै बिसोर आरोबाव ओंखारफिननाय जायो। बे दंफांखौ बबे जायगानिफ्राय लाबोदों होननानै सन्देह खालामदों? जों जेरैबायदि खबर मोनदों, बियो बे सा ओनसोलनि दलफानि हाग्रानिफ्राय जोङो लाबोदों होननानै खबर मोनदों। बे हिसाबैनो जोङो साहाथिं होसोनाय जाहैदोंमोन आरो बिनि खिथु खिथुनो जोङो ट्रेक्टरनि लिक नायै नायै होसोबोनायाव जों बेनिफ्रायनो होननानै जों आन्दाज खालामनो हायो। Thank you.